बाहाय जोंनि मिडियानि जोंनि खासुसंमा जोंनाव फाइनाल दिनाव जों गाबि साफायबां बागै जोंनि दिब्रा हास्टेन जे खाजानि दाखाते बुसं जों जे दाबो जोंनि मिडियानि साथे जों हाथानायाव नंगौ बेलेके हामजोंयाफोर जोंनि DSF नि बुखाते जों साइमानो थानाय साल जों DSF टाउन कमिटि लिमिनो जों साइकेट हाउस जों जे काइसा मुभमेन्ट खायमानि जोंनि रोमान स्ट्रीट बाय बंगरमा सानि अजागाव जों दस्टन सिमि जों जेखा मुभमेन्ट खायना बागै जों पीसफुल मुभमेन्ट खायदोंमानि पीसफुल सिनि पीसफुल मुभमेन्ट न जोंनो ताखायनि नर पासिनि नर तेर मातै हैना जोंनो बर अरन जे पुलिस पासन तंनाय रक जोंनो बादारनान जेखा जोंनो और ताखायनि हायपन जों साका जों पीसफुल इखिनो सिनि मुभमेन्ट खायदों जों चिंगाव प्ले कार्ड दङ सिनि फ्लैग दङ इवन फ्लैग को स्टिक फन करे वार एबा खला थाकुन फन करे so that जों जस्ट बासावै चिनि स्लोगान दंनाय ते जों चिन लुकुरनो जों अबनतिनि अवेयरनेस खायनाय अजाव दं जाखा स्राबसा दं नों बरनि बिहेवियर सादोंखा बर सुनो फायना दागा सफा खायबा इवेंट चिनि जे बुली आदम रतंनाय फुंनि आगो बाहाय बर दागा सफा खायका ते द्रब बर सुनो बाउन खायका सुनो जे लामान कुतुना बागै अन लगे जों अजागानो जों लामवा आसुखा बर सुनो अबन या बोलो खरसा खरसांखै रमरबैना बर खिताना जेखा बर दागा सबाय तंनिया बर बंगरबैना दागा सबाखैना लामाने फादर खिताना नायखा जों बनो जलैना हानाय जों बुंना रिक्वेस्ट खायबिका जों पीसफुली खायदों सर प्लिज सुना एलाउ खायदि सिनि राइट्स दं सिनि कायसा सिन द सिनि मानथने दिना जों सानानि सिनि राइट्स दं एज अ दिप्रानि बुसांने सानक जयलिंना सिनि कायसा राइट्स दं सिनि मानथने जों सानानि तै जों केनो फनो जों हामिया सानाव थांगा तै जों केनो फनो जों केनो एंगेज कौ साइदिंगा चिनि मानथाय स्टेट गवर्नमेंट थानि स्टेट गवर्नमेंट चिनि मानथाय मारनाय जों साइमानो मानिसा ब कयदिन सिगां न इसे सिगां सा सिगां न ब जों कायसा फिल्म मान दंगो जे रु को बनो बागै जों जे रोमान स्ट्रीट सानफ्रोम सिटी कासमासन पुरक बबनो अमाना खयो एबाखे बसाबो माल्टीपल लैंग्वेज बाय को बरकनि स्क्रिप्ट अबर इमाया अब बेंगली स्क्रिप्ट बाय नंनाय जों ब जों फिल्म मान दं जों मा सानां जों दिब्रा सरक जों तम बाय सिनाय जों तम बाय फरायना अमसुं मोनथिया फैनाय और नों सानाय सबनि आमानि साना सनांसो जों राइट्स दं आं तम सानाय अमानि राइट अमानि चॉइस आं तम गाननाय आं तम सानाय अमानि राइट नोंआ जा फाइ साफायनाय अबंखे बेलायखन खादमानि क जों दाउ तिपा हाव दंबै जों तिपा सर वान सनांगो चिन बिसं डॉक्टर दं इंजिनियर दं आईएएस एमएलए एमडीसी मिनिस्टर दं हाइपानो जों दाउ सुगर चिन लैंग्वेज नि बागै जों रोमान्स जों इमप्लिमेंट खायनाया अमनो जों सानांसो दा गुबुन बर साइमानो कायसा स्ट्रीट कायसा लैंग्वेज नि बागै दुइटा स्ट्रीट नुमाया जों टीएसआर खाखायो कायसा लैंग्वेज में कायसा स्ट्रीट नुना ना तानि नाका जे जुदि सीबीएसई आईसीएसई ता टीबीएसई ओ जुदि रोमान स्ट्रीट बाय जुदि लैंग्वेज अब क्वेश्चन पेपर खायना खाके अब बेलेके हमतम के कायसा टीचर बस सुदु रोमान स्ट्रीट बाय फुंगे जाओ कायसा टीचर बाय का रोमान स्ट्रीट ता बेंगल स्ट्रीट बाय क्लास का हम के क्लास आलो माने अब के आं खाखायो अब के बेलेके टुक नै ने सिन बाय इजिंग में जुदि रोमान स्ट्रीट बाय जों कायसा नो जोंनि रोमान स्ट्रीट बाय सिट्री पपरम इमप्लिमेंट खायबा खांका जुदि बर लायो बंनि बेंगल स्ट्रीट बा सिं बस नोंसि कायसा खरसा खरन सानाय दंखे जों आपनो माने मन हायबानो जों और सानांसो ते बाहासिन जतल करना हमना मुजु खायरांसो जे पबित्र सरकार बासा कमिशन खापर बजे रिपोर्ट मानि और रिपोर्ट जों नो बजे गोबां कोक्तिफ्रा सबासो गुरावनो रोमान स्ट्रीट नन जादागो रोमान स्ट्रीट फेवर जों कक साव जोंनाव सिनाव माथेरा नांगौ जों और साइमांखा जों पीसफुल मुभमेंट खायदोंफ्रा सिनि जे सेंट्रल कमिटिना आदं सिनि असिपा मंसं ब जस्ट ब खायली आने बखर मिहिम जागे सादुं तंजे ब साइकेसा बा तामानि बनो मुसं जे यामिना गारि दाना बागै फोर्सफुली बन टाका ने दाका समा खायने बनो बनो माहाय साइटो पांचु बर साइटो लांने बुसिनो बागै सिब बनो साइटनो बेकरें पिसा फ्रैक्चर था जोंबो बनो पुइला जों साइमे आतम काहने ब आसुबि तखा किसा साजों नि फिया जोंना जेब्ला एरेस्ट खायने एदिनो हर क्लां थांगा बर एदिनो क्लां थांबो हायनो बर असिको सिनि असितनो बर कुनु मेडिकल एबा के एम्बुलेंस लांया जस्ट नॉर्मल लेमेंट लांना बर मारा ग्राउंड खिले तनियो अमन यावला जों बार जों अरनि पुलिस प्रशासनाव जों रिक्वेस्ट खायगा जे एटलिस्ट बनो मेडिकल ट्रिटमेंट होदि बर तखा ब थि पन्थना तो अस्पताल कुमा क्लाइजा हिने सामन यावला सुपर बार रिक्वेस्ट खायन यावला बर कासे सुन गारि रेखा आवन परसन आईजीएम पुलिस लांका आईजीएम लांवन यावला बर सावो अरनि जे मेडिकल इंचार्ज और तनिमेसन बनो जों जीबीओ सिरिया खामा खायने अरनि जों बनो जीबीओ लांका बनि सीटी स्कैन रो एबा के बनि जे गुबुन जे एक्सरे सोनोग्राफी खायजाका
किडनी बागै सिटी स्कैन खाइजाखा एक्सरे रो तंखा और जों साइमा खासे बहुत क्रिटिकल जा बेलेखे अबन्या गनो बनो और हर और एडमिनार खा बदाव एग्जामिनर तंग डॉक्टर नि मेडिकल स्टाफ नि एग्जामिनर तंग बजे आसके जे खाइजा नामानि आनि को मदका बो जस्ट पीसफुली जस्ट हाइ केसबा तमानि बनो सदेन मान थांगिने बहबो पांच रुबिने बिसिनो पांच रुबि बनो हाइके आसु दुखमाने गतमानिया सिं constitutional no follow खाइनो जों lawfully जों peacefully demand खाइतमन जागा बाहायगा जों आसु खाइके गुना दंना जों गोबां माना दङ हाइते गोमा बुजाखा एबा खपरखा आसु serious सप्लाइलिया एबा कासु सान दुखमानि हाइबानो जों असिप पावर मसं बेलाइके सा इन्जर्ड जा अबन्यालो जों साइमा खाथिनि जे पुलिस अपारेशन फासिं जों बनो सुनका सार मन ताक सिटी स्कैन खालामनाय बनि बेलाइके रांनांगौ बनि रांगरियागो तम खाइने कारण जुनो बाहायना जागा बर डिटेंशन कैंप रोमिंग एरेस्ट खाइतम जाक जों फोरमाया जाबाय इनका बर मिशन बक्स लेखा बर साकाजे जों ठीक आसे जों बनो मेडिकल बागै जों रां इसिसा सुबा मुनाय बा बनि कम्पानसे जों इसिसा रांलायनाय और जों जागा बंगा फिलति बर जों किसिबा हेल्प खालिया बर कुनु मते खे सरे रकम थांगिने और रां कालेक्ट खाइने बर सिटी स्कैन जे रांमान टेस्ट रक मनो कमप्लीट खे खारि काम हाजा ताबो चिनि सामु चिनि कौन तनाय दफानि चिनि लुकुरं थानि जों टीएसएफ गिरि दंला केबन लासि दंला जुनो हाइके बुफानो दफानो जों पाइखानि लामा दं साकजों रोमान्स के बाय फ्रांसि हानाय जों केबन गिरि दंला चिनो मुभमेन्ट जस्ट जेनरपसिको जों फाइनान्शियल टेबो कराका खाइनाय नाके जों टेबो हांगार स्ट्राइक खाइबानो जों जायानि फानो जों रोमान्स जों टीएसएफ जों की परसो बखन बले फैनाय अमगे जों चिनि हास्टेनि जतो ताकुते बुकोते जों सुन कोना रना चिन जबाव फाइने गा फाइना बय आरो जों जयन खाइना बय जों बबाव